बेखौ होनदों जे जों बिदिनो दिसामोन खुलुमनायनि जा गुन खोथासो बिदिबा इसोरा फेन्सि वार्ड रिडन जेरैहाय बे मोनब्रै दिसा मारै जाखो इसु बे मोनब्रै दिसा मारै जाखो होनदों जे दा टुवार्ड हिप प्रथम इसोरा नै बिथिं मोखां जादोंनो बेखायनो साना ओंखारदों इसु ओमफ्राय प्रथम ओरै मोखां जादोंनो दंफां लाइफाङा सृष्टि जादों होनदों इसु ओमफ्राय प्रथम ओरै मोखां जादोंनो होमबा मा सभी खेद वाच इड रिडन होमबा अखाफोर गोरलैया ओंखारदोंनो इसु ओमफ्राय आरो बिथिंहाय बे गासैबो जेरै मोखां जादों बे मोनसे गुवार नक्सा जादों या दिशा जादों गोथार बिदिबा ओमफ्राय इथिंहाय मोखां जानायाव दा चुरिदिकि विद वार्ड रिड नेरसोन माने बिबारा गावलां जादों होनदों गोथार बिदिबा इसु तो जोङो दिखिसे उरिदे दा वार्ड सुदुग्रु दमो गदे रि सुदुग्रामोन होमबा बेयाव होनदों जे जों बे मोनब्रै दिसा खुलुमनायनि मिनिङा जों प्रथम मनुष्य महर मोननायनि मानखौबो होनाय जायो बेनि उनावहाय इसोरा दा थिउरिदि हिबोदोन बे संसारखौ जोंनि थाखाय सृष्टि खालामनायनि महर होनायनि थाखायबो जों बेखौ सन्मान होनाय जायो आरो दा थिउरिदि हिबोद वर्सन आरो बे जों बे गल बुहुमाव जेरैहाय जोङो 7 दिनाव जोङो दिगिबिदि वासिरिदों बे 7 दिनाव जोनोम जानाय बे गल बुहुमाव जों संसार जानायनि मानखौबो जों सन्मान होनाय जायो होनदों खोथा जाबायवा हे गुरु इसु आरो बेजों लोगोसे इसोरा थिनहरनाय बे संसारखौ बेंनो इसोरा थिनहरनाय साब्रै गुरुखौबो जों सन्मान होनाय जायो गोथार जिउआ बेयाव मा होनदों बे संसाराव दा चिरिदि हिदवार्डनि रिसम बेयाव होनदों जे दा चिवादना रिसम इसोरनि बेलायाव होनदों इसोरनि खान्थियाव फुजिनाय होननाया गैया होनदों मानिनाय फोथायनाय अनलायनाय कर्म मावनानै जों मदद होलायनाय नैबेसो होनदों फुजिनाया गैया फुजिनाया मा फुजिनाय खेत्रआ मा फुजिनाय मुङा मा फुजिनाय नामा मा फुजिनाय सोदोबा मा खर' गंनाय मानिनाय खर' गंनाय नोंनि वार्डारखौ मानिनाय दा थिउरिदि माने सबसे फिसासिन नों इदियासो फुजिनायनि खेत्रआव बेसे गोथार जाबोदिवा जों इसोरखौ दा थिउरिदि आवार्ड थार इसोरखौ जों फोथायो बे जाहैबाय फुजिनायाथ' फुजिनाय बे मोनब्रै जुगनि मा भाषा बेखौ आं मिथिया जेनेबा मा सोदोबमोन बियो नाथाय इसोरनि सोदोबाव बे फुजिनायनि बदल इसोरनि सोदोबाव मानिनाय फोथायनाय सैथो गेदेर वार्डर गोथार एने वार्डर शान्ति एने वार्षो गोदे सोरां हिमेना वार्डर सृष्टि एने वार्षो गोदे मोननाय एने वार्डर द्रासि सुबोधन रिदन बे वार्षो आरो गोजोन देचुवात बे जाहैदों नाथाय बे फुजिनायनि मिनिङाव मा मिथिया नाथाय बे इसोरखौ मोनोबा जोंनि हास्थायनाय जोंनि कर्मआ बे इसोरनि सोदोबाव बे फुजिनायनि सोदोबनि उल्था बे नाथाय बे फुजिनाय होनोबा जोंहा मा फुजिनायाव मा मोनदों जों जेबो मिथिया खोमसि खालि खर' गंलाय बि मोना जेबो मिथिया खोमसि बे फुजिनाय होननाय सोदोबा खोमसि बियो नाथाय बे फुजिनायनि सोदोबखौ जों दिनै बाहायनो होदों मानि सैथोथा कर्म माव आरो अनलायलाय बोखांलाय बेसो सोदोबा फुजिनायनि उल्था बे थारा बे नाथाय बे बिनि गोरलै लानाया बे नंखाया फुजिनाय गोथार जाबो जिउआ अब्ला दिनै इसोरा मा होनदों नाथिवा देहेदवा जाया लोङा नों फुजि जाया लोङा नों मा फुजि बे फुजिनाय होननाय सोदोबा इसोरनि नङा गोथार जाबो जिउआ
That you are the hidden watcher nung angko ma khalamdeng bidi nonga angko monnaya that you did have आं नोंनो बे संसाराव नोंनो गासिबो आं होदों बेखौ लानानै नों गोग्गायै गोसों आरो नों आंखौ the word आंजों रायलायदों बे जाबाय मोगथां जिबन बे मोगथां जिबन बियो साकार जिबन बियो यसु बे फुजिनायाव मा खोमसि नों जेबो मोनगोन मोना जों नेदों आरो फुजिनानै नों बेयाव एन्सार हो दा हो जों मिथिया खालि नोंखौ जों फुजिनाय माने नेनाय गोथार साफजिवा फुजिनाय माने नेनाय जों लामा नागिरनाय गोथार साफजिवा नाथाय बेयाव नोंसोरा दा चिरु द हिप आवडरिश आं नोंनो माने बेयाव होनदों जे मानसिया गावखौ बाहायनो रोङासै होनदों फुजिनानै मालाय बे फुजिनाया मा मालायनि सासाव थांदों नों जेबो मिथिया नों जेखौ थिनो एखायनो मा मानसिया मोदाय जेखौ थिनदों बेखौनो मावदों नों बोलि होनदों बेखौनो होदों फिथाइखौ खा होनदों बेखौनो खाना होदों नैबे बबाबा जेबो गैया मा इयो आथिं आखाइ थिनो बायदि Elephant tries him, give me the watch. इसोरा मा होनदों नैबे the what बे आंनि नङा होनदों बे आंनि नङा तो रिक्सानि हिट ओशन नों आंबा होनदों इसोरा गावखौनो आं होनदों नों सोर होनबा आं होनो इसोरा नों सोर बे खोथाया बाइबेलाव लिरनाय दं बाइबेलाव लिरनाय दं नों सोर आं तो आं नालाय आं प्रथमानो आं गोथार साफजिवा जो इसोरा आं होननानै बुंदों नोंसोर बुंदों बे मायाव बाहायखो बे नोंसोर होननाया जेला संसाराव प्रथम इसोरा मोनसे बायखो जों मोदायखौ सिगियोबा नोंसोर होनबाय बे मोदाया नोंसोर आं होनना बुंबाय होमबा बे आं सोदोबा आं माने गावबागाव व्यक्ति होमबा जों आं होनोब्ला गावबागाव व्यक्तिखौ आं होनोबा सानजे आंनाव इसोर दं जे आंनाव माने आं होननानै सोदोबा फैखो मानो होनबा इसोर होनाय आत्माया आंनाव दं बेखायनो माने आं होनदों जों साफ्रोमबो मानसिया गावखौ मा होनग्रोयो आंसो होनो दा होमबा जों गासिबो मानसिनि खेत्रआव जोंहा इसोरखौ मोननो हाक दंथारो बेखायनो जोङो इसोरनि गिबि सोदोबखौ बाहायो आं होनना इसोराबो बे संसाराव गिबि फैनायाव मोदायाव सोंनाया नों सोर आं बे आं बेखायनो जों बयबो आंखा बेखायनो बे गिबि सोदोबखौ गावनाव बाहायो जों यसु बेखायनो जोंना let's see the heavy watch in gridan I watch बेयाव होनदों नोंसोर आंनि गिबि सोदोबखौ बाहायनानै आंसो होननानै गसं बे संसाराव इसोरा बेखौसो हिम्मत होदों बे नङाखि नों मेगन मेसिना खुलुमथाबबाय फुजिबाय गैला नों आं होननाय सोदोबखौ बावबाय नोङो यसु जों माने आं होननाय सोदोबखौ बावखो फुजिबाय जों बिनि आन्दाराव थाबाय जों बिनि आन्दाराव थाबाय बिनि आथिङाव थाबाय बिनि आखायाव थाबाय बिनि दैदेननायाव थाबाय बेखायनो जों आं सोदोबा गैला जोंहा माने आं होनो दिनै आं सोदोबा नों माबोरै जागोन हिम्मताव बोरै आं सोदोबा नों जेला बे गासिखौबो फुजिनायखौ गारनायाथ' गारखा माने जोंबो गोसोजों गाराखै मालाय बिदिनो बिजिरनानै मायादि सहि बेखौसो जोंनो सायख'नानै आं सोदोबजों मिलायनो नागिरदों जोंखौ आं सोदोबजों दाजाब नागिरदों जोंखौ आं सोदोबजों जोंखौहाय जथायनो नागिरदों आं सोदोबखौ जेले जों आंल' मानो होनबा बे संसाराव मानसिनि देरसिन अनगा बे संसाराव रावबो गैया बेखायनो आं नालाय आंखा मानसिया आंखा बेखायनो इसोरा बुंदों बे संसाराव नोंनिखा आं होननानै सोलिबासो बे आंनि फिसा मानो होनबा आं नोंखौ हरदों यसु बे बिराद गिदिर सोदोब बियो बिराद गिदिर सोदोब बे आं सोदोबा बे प्रथमाव इसोरा गावखौ सिनाखि लाजेननायाव बे आं सोदोबखौ बाहायदों यसु बेखायनो होनदों जों इसोर मोननाय साफ्रोमबो मनुष्या बे आं सोदोबखौ नागिरनानै बे आं सोदोबखौ गावनि सायाव बाहायनोनो जों एसेबां धोरोमाव खारदों दिनै यसु एसेबां फुजिदों एसेबां धोरोमाव खारदों एसेबां धोरोम नागिरदों बे गावखौनो आं होननानै गोथाङै थानो थाखाय बे आं सोदोबखौ गावनाव सिथाबनोनो थोनोनो जों गोबांसे धोरोम होसोदों गोथार साफजिवा आरोबाव होनदों साफ्रोमबो गुरुआ साफ्रोमबो
साफ्रोमबो गुरुआ साफ्रोमबो मानसिखौ आं सोदोबखौ सिथाबनोनो आं सोदोबखौ होनोनो बे उपाधिखौ आं सोदोब उपाधिखौ नोंनो होनोनो बिसोर गोबांसो बलिदान होदों एखायनो होनदों मानसिया संसाराव आं सोदोबनि उपाधिखौ जेब्लासिम लाया नों मोदायनि गलाम जागोन बेखौ मिथिखा दे गोथार साफा जिउआ गोथार साफा जिउआ गोथार साफा जिउआ अबा होनदों जेला नों आं सोदोबखौ लागोन इसोरा बुंदों जेला आं सोदोबखौ गावजों दाजाबगोन नोङो जेला आं सोदोबखौ नों गावजों दाजाबगोन अब्ला इसोरा बिन्दास जागोन होनदों गिलां अब्लासिया मानो होनबा आंनि उपाधिखौ नों लाबाय गिबि सृष्टिखौ गिबि उपाधिखौ गिबि सिनायथिखौ नों लादों मानो बे आं सोदोबा मा जेला आं होननाय सोदोबखौ इसोरा बुङो मोदाया बेसेबा गोजानाव खारखायो मानो होनबा रावबो लोरबां मोनसे बिनि खाथियाव आं होननानै बुङा जाय मालिक जाय गावथार गाव बे इसोरा माने आं होनदों आं सोदोबखौ मानो होनदों मानो होनबा बे बुस्थुआ गावनि आरो बे जायगायाव गावनि बे सृष्टिया गावनि आं सोदोबा सोर बाहायगोन मोदायाबो मिथिगौ ओरैनो आं बुङा बे बुस्थुआ नोंनि बे मालायनिबानो बे आंनि होनना बुङा दा बे बुस्थुआ नोंनि बे नोंनियावसो नों आं सोदोबखौ बुंगोन दा बे आंनिसो हेसु तो बेयाव होनो जे मोदाया मिथिगौ बे दा आंहा सोर बुंगोन आंहा सोर आं बुंनो हाथावो बेखौ मिथिगौ मोदाया तो इसोरा फैबाय इसोरा बुंनानै बे सोदोबा मानो गखो बे बुहुमा बिनिनोखा आरो बे संसारा बिनिनोखा बिनि सृष्टिखा तो बे आं होननाय लोगो लोगो मोदाया गिबाय बा मालिका फैबाय बे मिथिखागौ मालिका फैबाय एखायनो बियो बे दिननिफ्राय थाखोमा मानसिखौ आक्रमण खालामनो सुलु लाबाय आरो थाखोमा बे संसारनि सृष्टिखौ बदलायनो डेक्चुरेटि हेवन आरो उल्टा सृष्टि उत्पन्न खालामनो बे सोलो लाबाय होनदों एसु एखायनो इसोरा होनदों जे दाचिर दे हिड वाच इदिरिन वाच इदिग्रादन इसोरा बुंदों दे होनदों दे जेब्ला आं फैगोन दे इसोरा लुचि दे हिद वाचिर दे हिदन साफ्रोमबो गुरुआ बे आं सोदोबखौ मानसिया आं सोदोबखौ मोना इसोरा बुंलांखादों बिनि पावारखौ नुनानै सानलांखादों बुंलांखादों साफ्रोमबो गुरु फैब्ला जोंबो मोनब्रै जुगाव साबैसे गुरु फैयो बेयाव आं सोदोबखौ रावबो होननो हानाय नङा जेला आं फैगोन होनदों इसोरा माने आं फैगोन अब्लासो आं फैयोब्लासो बे आं टाइटेलखौ आं नोंनो होगोन होनदों सोरखौ मानसिखौ बुंदों जे आं टाइटेलखौ आं नोंनो होगोन जुदि आं टाइटेल होननायखौ नों मोनबाय मानसि होमबा मोदाया नोंखौ मालाबाबो लिक्स वार्डरिदोन नोंनि खाथियाव मालाबाबो फैनो हाला मानो होनबा बियो फार्स्ट सोदोब गिनाय बाथ्रायानो आं सोदोबा बेखौ सिगिग्रोदों गोथार साफा जिउआ गोथार साफा जिउआ गोथार साफा जिउआ एसु That's really the heavy the watch get a bread water एखायनो दिनै इसोरा मा बुंदों साफ्रोमबो मिथिंगा गुरुफ्रा बुंदों सा नों खासो बे बुहुमाव मानो आं दिनै जोंहा मानसिया आं होननानै मानो बुङो हागौसो दा let you read the heavy water मानो होनबा जों फिथाइखौ मोदायनिफ्राय सेबाय जों जोंनि खालामबाय हाखौ जों मोदायनिफ्राय सिनानै जों जोंनि खालाम गासिबो प्रकृति इसोरा सृष्टि खालामनाय 7 दिनावहाय जा जोंनो सृष्टि खालामना होदों महर बेखौ गासिबो जों आंनि खालामनायखाय जोंबो दिनै आं होननो हाबाय होनदों इसु बे आंखौ ओरैनो होननो हायामोन नाथाय दिनै जों गासिबो इसोरा होनाय गावनि बिफाया होनानै जोंनो होखानायलाय इसोराबो गाव मोनफिननायलाय जों बेखायनो आं होननाय सोदोबखौबो जों टाइटेलखौ जों लानो हाबाय बिनिखायनो होनदों जे नोंबो दिनै आंनि फिसा जानानै आं होनानै मजबुतै सोलि लोरबां जानो नाङा नाथाय बेखौबो बुंदों दे दा चिरि दे हिद वाशदे गोबांसेनो मोनसे माया दंबावो आरोबाव माया दंबावो बेयाव दा गाब्र बे मायाया मा जानो हागौ ख्रिस्टाननि माया जानो हागौ ख्रिस्टाननि माया जानो हागौ जानांगौ सोरबा गुरुआ एकदम चमत्कार देखायगोन बिनिबो माया जानो हागौ साबधान बियो बाइबेलाव खरा लिरखानाय दं एसु बाइबेलाव माने खरा लिरखानाय दं थाम जुगनिफ्राय 4 जुगावहाय that you would heap जोंहा बिखासिम फैखाबाय बेखायनो बेयाव अबा खोथाया गोबोदसि मजबुरि दङ
थार खोथाया दङ आरो नंखाय खोथाया दङ नाथाय बेयाव बिजिरनो दं गासिबो नंखाय जों बेखौ बुंनो हाया नाथाय जिउआ बेखायनो होनदों जे let's show the was Jesus Ibemam जिसुआ बुंदों जों मानसिया बिखासिमबाबो जों फुरा मानसि जाया बिखासिमबा जोंखौ मा होदों खर' गैयै भुत बायदिसो नुगोन आइसु थ' जोङो जिसुआ होनदों जे जों बिखासिमबाबो मानसि जाया जोंहा मा खर' होनदों खर'खौ जोंहा मोनखानांगौ सोर खर'आ इसोर बेखौ बुंदों ओमफ्राय मा होनदों बेयाव जिजासआ Thanks to the Kitioda and what through the moon adoration the Gedarchen बेयाव होनदों नंगौ आथिंखौ खुलुमबाबो नों इसोरखौ मोना बेखौनो आंनि बाइबेलनि थ्रुयै मोनसे बेलेग खोथायै दं इसु बेखौ बुजिनांगोन होनदों बेखौ बुजिनांगोन सदै नों फरायोबा बुजिनाय नङा जिजासआ बुंदों जिसुआ थ' आथिंखौ खुलुमोबा नों इसोरखौ मोना उदैखौ नागिरबाबो नों इसोरखौ मोना ओमफ्राय नों बिखाखौ नागिरोब्ला बिखासिम जुदि फैयोबा दुखुल' जानो हागोन नों दुखुल' जानो हागोन नों राहाखौ मोना नों मा खालामबागोन बबेयाव थांगोन बिरादसो नागिरगोन नों इसोरखौ बिखासिम फैयोब्ला जेला नों खर' जागोन खर'आव मा दं खर'आव मा दं मेगन दं दिमाग दं खोमा दं खुगा दं गासिबो अस्त्रआनो जोंना खर'आव दङ होमबा गासिबो अस्त्रआनो जुदि खर'आव दङबा होमबा नों खर'सेसिम मोनोब्लासो होनदों बे मा खर'सिम मोनोब्लासो बे खर'सिम मोनोब्लाबो माखौ फोरमायदों माने साब्रै गुरुनि बे बाथि गुरु मोनोब्लासो नों खोमाजों नुदों डाइरेक्ट नों फुजिनायखौ मिथिखागोन बे गोरोन्थि दा दिनै इसोर मोनोबा बाथि गुरुआव जुदि हाबोब्ला नों बेयाव डाइरेक्ट मेगना सैथो जाबायलाय नों बेयाव मिथिसिगोन डाइरेक्ट नों मा खुलुमदों बे नंखाय नों सानसिगोन दिमागजों आरो खुगाजों बुंसिगोन नोङो बे खर'आवनो गासिबो बुस्थु दंलाय सैथो मोनदों नालाय बाथि गुरुखौ मोनदों नालाय खुगायाव नों बुंसिगोन बे नङा ओरैसो इसोरा बेबायदिसो लेट्स इउ वार्डन नों बुंनो हाबाय खुगाजों आरो इसोरनि रावखौ नोंनि खुगाजों इसोरनि नामखौ लानो हाबाय होनदों दिनै नोंसोर गावखौ सोलायगोन आत्माखौ सोलायगोन गावनि जिबनखौ सोलायगोन संसारखौ सोलायगोन मारै खोमाजों खोनानानै थ' बे गासिबो अस्त्रखौ जोंनो 5 थत्त'आव जोंनो नांगौ आइसु 5 थत्त' जोंनो नांगौ होमबा 5 थत्त'सिमबासो नों फुरा सोरगोनि लामा आरो मोदायनि आरो बाथि गुनखौ आरो साब्रै गुननि गासिबो नेचुरेल डेमेन्ड वाटसन बे संसाराव सोलिनाय गासिबो खान्थिखौ नों बिजिरनो हागोन फिसा होनदों आइसु आरो इनि उनाव होनदों रेक्स द गिता वरिटेड डेन्स द बेनान ओमफ्राय इसोरा जेरैबायदि मुल्यबान मेगन मुल्यबान खोमा मुल्यबान खुगा मुल्यबान राव बेबायदि अमर इसोरा होनाय बायदियै अमर जुगखौ नों मोनगोन फिसा होनदों आइसु बेखायनो मा होनदों रेक्स द केन्स द भइड आइसु द ब्रेथ उडर इदा द जिजिज अबाउट फावन इसोरा बुंदों जिसुआ बुंदों माने इसोर बिफाया जिसुखौ सलायदों इसोर बिफाया जिसुखौ सलायदों नेचुरेलि द हिभि द वाच आरो गावनि जा गोनां बे संसाराव दङ बेखौ इनेवाचो फोरोंनो थाखाय हगार हरदोंमोन होनदों गोथार जिउआ बेयावनो होनदों जे सेमि खौटुवा सिदिकी फिट वर्ड ग्रिदन बेयाव आं बुंलांखादों होनदों जिसुआ बुंदों आं बुंलांखादों जेला आफाया फैगोन लेटिवा द हिदन आरो साफ्रोमबो गुरुआ आं फैगोन होनलांनाया सोर जों सासे बिफानि थिनहरनायाव जों साफ्रोमबो गुरुआ फैयो आरो बे साफ्रोमबो गुरुआ इसोर सासेनि रावखौनो बुंलांदों माने आं फैगोन होनना सोरबा आं फैगोनावहाय दा थिरु द हेबदा आरो जुग मोनब्रैयाव गोबांसे गावबागाव बिभाग थायो गावबागाव मोनसे पावार थायो गावबागाव हाबाफारियैसो इसोरा पावार बेनो होयो गोथार जिउआ बेखायनो साफ्रोमबो जुदि आं फैदों होनोबा बे आंआ let the word ration सान नों बे आंखौ सोर बुंदोंमोन नोंसोर मिथिबाय दा आंनि सोदोबा सोरनिमोन होमबा बे आं सोदोब होनोबा आं बुंदोंबा बै इसोरासो फैगोन गोथार जिउआ थ' इसोरासो फैगोन बे इसोर फैनायाव जोंनि कालचारा लेबिद वाच इदि बिदान जे जोंनि कालचारा शिबखौहाय जोङो माबोरै मोनो
बेखौ बेयाव let you watch एखायनो इसोरा बुंदों जे या जिसु ख्रीष्टआ बुंदों जे आरो गुरुआ बुंदों जे महामाहाया नाचुरि देहिमेनो वर्ड रिशन दिनै इसोरजों थाफानानै नोंसोरखौ फुजिदोंमोन दाचिवादा इवेरज नोंसोरखौ फुजिदोंमोन शिबनिफ्राय लानानै जिसु ख्रीष्टसिम लानाय सिबिनाया नै दासो मानसिनि बाथौथ सिबिनाया दासो पूर्ण जासिगोन होनदों आयशु कथार सफजिवा कथार सफजिवा कथार सफजिवा कथार सफजिवा सती ईश्वर द बिखांशिर द ब्रेद वाच द ग्रेबाम एव मा होनदों जे नों सासे होनदों नों सासे गुदि जाना बे जोंनि आसि मोनबायाव मोनसे गुदि दं दा आसि बिमा बेखौ होनदों नों सासे गुदि जानानै बे संसारनि बे मुलुगनि बे बुहुमनि सासे गुदि आं सोदोबखौ लानानै नोंसोर दिनै थाबायनांगोन होनदों कथार सफजिवा नोंसोर दिनै थाबायनांगोन दिनै लेभेटुसिया द इडवर्ड थ्रु द एनिवर्ड आरो बेयाव बुंदों दिनैहाय दिनै इसोर बेंनायाव माहा बेंनायावहाय जि बुस्थुआ जानाङा इसेबां गियान होबाबो नोंसोरो लेभेटु गालिनो जालाङो बेखौनो बुंदों आरो जे नोंसोर दिनैहाय मोनसे बेमार जागोन मानसिया सानसे थैखायो बेखौ सानखा नोंसोरो इसु बेखौ मानसिया खेबसे थैखायो बे थ' दा चिरि दे हिट वाच ग्रिदन दे वाच जोंहा जुदि माबा मोनसे गोरोन्थि जानायाव जे जों बे एसेबां खर'आव फैनानै आरो बिजौआव थांफिननायनि धोरोम सोलायनाया बिराद गिदिर पाप आयशु बेहा बेहा लामा गैला दिनै आं लाचिरि दे हिट वाच ग्रिदा जोबोदसै आङो बानि होनायाव जोबोदसै आङो नाचिउर ध्यानाव या आंनि सलायनाय आगानाव गोबांसि सुद्राय आं सोङैसो आगान होयो जाहाथे रावनाबो दाय दाजाथों मोनब्रै जुगाव साब्रै गुरुना दाय जाबोदों बे खेत्रआव लेचिउर बिसनाथ सुद्रायनाय दं नाथाय आंनि बेलानि खुंनाया सुद्रायनाय दिन गैला बिनिखायनो आं ओरैबायदि हमथायै सोङै आगान होनांगौ जायो कथार सफजिवा माखौ सोंनानै आरोबाव जे नोंखौ मोननानै इसोरखौ मोननानै जिसु ख्रीष्टनाव थाङोब्ला बे माबोरै जागोन दाया आयशु बेखौनो जिसु ख्रीष्टआ बुंदों बिखानिफ्राय खर'खौ मोनखानांगोन आरो आं इसोरखौ मोनहोनो आफा इसोरखौ मोनहोनो आं बे संसाराव बलिदान होदों आरो बे साफ्रोमबो मनुष्यखौ आफानि आखायाव हमहोनोसो आं गावखौनो जिबन दान होदों बेखौ बुङो कथार सफजिवा एखायनो आन्दायनाय सुबुङा सुहाबनायखौनो नों एरख'नो हायाबा सोरजों एरख'नो थाङो थैनाया सानसे थैखायो नाथाय बिनि गुना बेनो जे थैनानै जों मायाव थांगोन जोंखौ सोर बेंदों सोर लांनो फैदों मोनब्रै जुग गैया बेयाव 5 जुगखौ बुंदों बेखौ मिथिखा 5 जुगनि खोथाखौ बुंदों बेखौ मिथिखा 5 जुगनिफ्राय ओरै माबा दंबावो नामा जेबो गैला जोंनि सृष्टिनि देहाया खर'निफ्राय मा दंबावो जेबो गैया अख्रांसो दं बे इसोरसोसै एट वाच जों बिनि बोरखौ रायलानांगौ खर' सायाव कथार सफजिवा साथि होवे दे हिदु आइसे गिदिर ब्रेन्ड वाटार थि ग्रिदन एमावासियद आरो बेयाव होनदों साफ्रामबोआ जे सानसे इसोरा थैनाय सोदोबखौ हरदोंबा नोङो बे बुहुमाव लेबिटुवा दाय आरो एगेन दाय मावालाबासिनो नों बेलेगाव बेलेग नाथाय बाथि खोथाखौ मिथिनानै नों लेबो सुगुरै देगुरै सिंग्रिदोन आरोबाव नोङो जे ओरैयोब्ला नोंखौ सुद्रायनो नोंखौ बेंनो इन द वाच जों हगारना होगोन होनदों जों हगारना होयो बिदिखौ कथार सफजिवा मानोना सानसिरु उदिदेरफजदरु ब्रेदन बे संसारखौ शुद्ध खालामनो मानसिखौ गोथार खालामनोनो बे मोनब्रै जुगनि गुरुफोरा जमा जानानै 33 कोटि गुरुफोरा जमा जानानै मोनसे सभा खालामदों जोंनि थाखाय बे जोंनि जिउखौ थांथारनांगौबा थैथारनांगौ रावबो बायनानै होनो हाया रावबो गावनि जिउखौनो आं नोंखौ अनो आंनि जिउखौ आं नोंनो सोनानै थांखांगोनसै आं बेखौबो हाया कथार सफजिवा बेनिखायनो साथिकिरि वार्स द्रिट आरो साफा जिसुआ होनदों जे लास्ट दिनाव ओरै जागोन खाराव माराव जागोन उराव फारां जागोन बेखिनियाव नोंसोरो ओरै गालुन नाङा होनदों कथार सफजिवा
आरोबाव दाक्सिरि दिहि दावासि दिदि जोंनि बेलायाव गोबांसे बिजिरनाय गोबांसे दावगानाय गोबांसे गियान आरो इनोवेटिव गिफ्ट आरो वार्टन जों दिनै मावरिया नङा जों दिनै दाचिदो बिमा बिफा गैजारि नङा जों दिनै गुरु गैजायि नङा दिनैहाय साफ्रोमबो गुरुआ जोंखौ आखायाव लादों जों रोंनांगौ दिनै बिसोरजों सोलिनो दाचिदो जों मा मोनदों बेखौ एहसास नोंनि गोरबोआव नोंनि गोसोआव सानखांनांगौ एट द वार्टन मानो होनबा लेफिजुआ दा आं फिसा थांखि लानानै फैयाखै बे संसाराव फिसा टारगेटै फैयाखै आं बे संसाराव सेक्सुरेहिद वार्टन गोजौ गाहायखौ माबायदिहाय समान खालामनांगौ बेखौसो आं फैदों समाना मा दाचिउदिहिदा सैथो जेरैहाय इसोरा थारै गोजौ बानायदों जेरैहाय गाहायाव इसोरा थार बानायदों बेखौसो आं सिजोर खालामनो फैदों कथासबाजिवा हे गुरु ऐशु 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 कथार ईश्वर अफा जिवा हे गुरु ऐशु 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 दाक्षिवार हिबाम एवार ऐशु सानखौ हे गुरु खुलुमो अखाफोर हाथो माने अलंबारखौ हे गुरुना खुलुमो आरो पुर्णिमा अखाफोरखौ हे गुरुना खुलुमो नेथिवादा ओरैहाय गोसोखांनाय ओरै खुलुमबाय अखाफोरखौ सानखौ खुलुमबाय ओरैहाय गोसोखांनानै सानखौ अलंबारखौ ओरै गोसोखांना ओरै खुलुमबाय दे कथार सपजिवा आरो बेखौ बुंदों नाचुर द हिद वर्ड्स रिदन बे द वार्ड ओमफ्राय जों दिनैहाय बे हामानि बे हामानि पावारजों सोलियाखै दा जादों सोलिदों जों दा सैथो जुगाव जों सोलिगासिनो जा पावारजों जों दिनै दं सोलिदों बे हामानि गुरुफोरनिजों नङा बे हायाव जिसु ख्रिस्टनि पावारजों जों सोलियाखै बुद्ध गुरुनि जों पावारजों सोलियाखै नाचुर हिप जेसेबां बेयाव गुरुखौ इसोरा थिनदों बिनि पावारजों जों सोलियाखै जों सोलिदों पुर्णिमा अखानि पावारजों आरो बिनि बोसोन बे साफ्रोमबो जोंखौ जा बोसोन होदों बे इसोरनि सृष्टियासो बोसोन होदों अखाफोरा बोसोन होदों हाथरखि बोसोन होदों सान बोसोन होदों आरो मा इसोरनि सृष्टिया बेफोर जोंनि सायावहाय मोनफा मोनफा जोंनो उपाय होदों बिनि पावारजोंसो जोंना दा सोलिदों सोरनिबा जे देब देबिनि पावार माबा मोनसे पावार बे हायेनाव जेसेबां सोलिदोंमोन जों खोनाबोदों बिनि रावनिबो पावारजों जों सोलियाखै बेखायनो जों बिसोरखौ सन्मानल' होदों मानो होनबा बेयाव जोंनो देरसिन जाना दं दा ऐशु जों देरसिन मा होनदों मानसियानो देरसिन बयनिफ्राय देरसिन सृष्टि माने श्रेष्ठ जानानै दं दा जों बेखौहाय फोसाबदों जों बेखौहाय सिजोन खालामदों नैबे खामानिखौ जों मावदों बेखायनो रावनोबो देब देबि माबा मोनसे पावार जों मावाखै जों डाइरेक्ट इसोरजों थाफानाय जा गोजौआव नक्सा दोनदों बे गोजौ नक्साया मा नाचिरि देहिदावासो दिवार्ड जेसेबां इसोरा होनदों जेसेबां इसोरा हायेनावहाय जेसेबां हरदों बिनि मोनफा मोनफा गावनि खाथियाव मोनसे नक्सा दोनो जेरैहाय जिसु ख्रिस्टनि गुरुनि बदल इसोरा बिनि आत्माखौ अलंबार बानायदों महामाहानि आइनि आत्माखौ पुर्णिमा बानायदों आरो दाक्षिर देहिदेव आरियावसोदों आरो मा होनदों नाचुर दा सृष्टिनि जोंनि आत्मानि पावारखौ सान बानायदों खोथा साफाजिवा बेबायदिनो मोनफा मोनफा इसोरा जेसेबां गावनि दायित्व हरदों बिनि हाबाफारि मावग्रानि आत्माखौ मोनफा मोनफा गोजौआव सिन दोनदों होनदों खोथा साफाजिवा हे गुरु ऐशु फिथाइखौ जोङो मोदायनो बावदोंमोन जोंनि फिथाइखौनो मोदायनो बावनायखाय बै दायनि थाखाय दिनै जों फिथाइनाव खेमा बिदों फिथाइखौ दांना खोथा साफाजिवा हे गुरु अबा होनदों दाचिरि देहिदावास गिदुबावरा दे हिसोदा ब्रेदन बेयाव होनदों इसोरा नाचिदमो बरिदनि अरसे दाबिदावास इबिदावास दिनै नोंसोरो इसोरनि बाइकजों दसे सम जिरायनानै सानदे होनदों सानदे गावजों गाव जालायनाय गावजों गाव बुथारलायनाय गावजों गावनो थगायलायनाय गावजों गावनो माबा मोनसे दुखु मोनहोनाय बे मा आं होनाय आरो बियो होनदों
बे आं होथावना होनदों इसोरा सोंदों जोंनाव बे आं होथावना होनदों इसोर गोथार इसोर आफा जिउआ अबा मा होनदों बेयाव जों मिथिलायसिंलाय मोनसे बाथ्रा जेब्ला जों फिथाइखौ खानानै मोदायनो होदों होनाय लोगो लोगो मा होनाय लोगो लोगोनो मोसाया प्रथम समायना मैखौ जाग्रोदों होनदों जोंनो थिनबाय बेखौ जोंनि हुदायानो इसोर उल्थां बाल्थां जाजोबसै नै दा जों फिथाइखौ खानानै जों फिथाइखौ गावना खानानै मोदायनो होनाय लोगो लोगोनो जोनोम जाजेननाय मैखौहाय मोसाया जाजेनदों होनदों इसोर The children heavy to wash the gridan. मानो नों गावनि जानांगौ खाजाखौ नों मोदायनो होबाय नालाय माबा मोनसेयाव बेरेखा जालायबाय आरो ओमफ्राय बेहा चान्स मोनलायबाय इसोर थ' the children heavy to wash the gridan. नङाबा होनदों नङाबा मोसाया गाव जोनोम जाना थानाय हाग्रा जा रज'दों बेखौनो जागौमोन होनदों इसोर थ' बिनि बेलायाव होनदों जोंहाबो मोनसे ग्रह थायो मानसिया जोनोमाव उदैयावहाय थानायाव मा ग्रह दं उजियोबा मा जागोन थिग बेबायदिनो जोंनि होनायनि दिनजों बिनि जोनोम जानाय उखैनायनि दिनजों ग्रोब मैयासो खाजा जादों बिनि इसोर मानो होनबा जों मावनायजों बिनि हाबाफारिया ग्रोब जाहैबाय इसोर लेफ्टआव दृश्य गोनां रिदम होमबा जोंनि बे मानो जाखो जों बिदि खालामबानो उल्था जाखो नैबे आखाया जोंना जोबोद बिद्दा गोनां समायना बिद्दाजों बुंफबनाय थ' दा चेरिटि हिरदों जों बे बा तत्व सोलेरखौ खर'निफ्राय आथिंजों जा जोंहा बा तत्व गुन दं आरो बेयाव 108 गुन दं बे आखाइजों जोंनि मावनांनाय हाबाफारिया बे बुहुमाव माबोरै उल्थां फाल्थां महर लादों नै दिनै नुगोन बे बोथोरनि सोलिनायखौ होनदों इसोर बे बोथोरनि सोलिनायखौ नुगोन नोंसोर मा मावबोदों बे आखाइजों गोथार सफजिवा बाच्चारे हेड वाश गोरोनानो वर्ड रिनोवेशन दा बे वार्डन ओमफ्राय बिनिखायनो होनदों नों मावदों नालाय दिनै नोंसो सुस्रांबासो बे थार जायो गोथार सफजिवा बाच्चारे हेड वाश दोन दिनैहाय फिथाइखौ मुक्ति होनांगौ नोंनि दारैसो होनदों नोंनि दारै माखौ होनखो मानसिखौ बुंदों दिनै फिथाइखौ मुक्ति होगोन नोंनि दारैसो नों मानसियासो खालामनांगौ मानो होनबा नोंनो खालामदोंमोन नालाय गोरोन्थिखौ इसोर दा चेरिटि हेड वाश गोरोदोना वर्दिगिरियोसदा बेनिखायनो होनदों जेला आइ माहाया गिबि मन्दबाव गाजेनो संसाराव बिमा जाजेनो नागिरो देलायनानै गोबोदसे खुसियै रंजादों मोसादोंमोन देलायस्रोनानै होनदों इसोर दा बिनि खेथ्रआव देब देबिनि बायदि मोदाया जेरै मोदायनि भिरमोन नालाय बे समावबो दा चिरदे हिबेदा मोजां राव फैयोबा गाज्रि रावा सिथाबोद जों बेजों बासिनांगौ गोथार सबादिवा दा चिरदे हिबेदा वाशदों ओरैनो मोसायाखै आं फिसा बै समाव होनदों इसोर ओरैनो मोसायाखै आङो बै समाव ओरैनो रंजायाखैमोन आङो बै समाव होनदों आरो बै समाव जेला आं देलायनानै गसंदोंमोन लोब जायगा दा चिउरि देहेब हाथरखिया जेरै नोंसोर नाहरनानै ब्रे ब्रे नुयो बेबायदिनो ब्रे ब्रे संसाराव खर'जों खर' नुदोंमोन होनदों नङा नुदों खोथा जाबायदिवा नाचिरे द हेबे द वाश गारांटिनि बदरि द वाशन द वाच जुदि नोंसोरखौ उन्दुनायाव जेरै मिथिया जों हमदांनो हाया थैनायाव जोंबो उन्दुलांनाय बायदि थाङो थैनायाव जों जेरै उन्दुलांनाय बायदि उन्दुलाङो मिथिया जेबो उजिफिनबाबो थिग जोङो जुदि माइन्डखौ बिदि होआमोनब्ला जोंनि मेगनखौ जुदि साखारखौल' नुनाय आरो निराखारखौ नुनाय होयोमोनब्ला गिलौ बालौ बे संसारा होनदों इसोर गिलौ बालौ होनदों
आरो बे गिलु बालु संसाराव नोंनि मेगन साखारजों जुदि नुवाथारिखौ नुनांगौमोनब्ला जायगा मोनसेबो जायगा गैया बेयाव नाथाय बेयाव इसोरा बोर होदों बेवहाय हानि गुन दं दंफांनि गुन दं गासिबो प्रकृतिनि गुन दंलाय जोंहा जोंनि आथिङा जोंनि थाबायनांगौ लामाजोंल' जों थांनो हायो जों थाङो जेरै गोसो एरैनो मावना जानो हायो जों बे हाखौ मानसिनोल' होदों नङाब्ला होनदों Naturally, he watched the greed one baby what achieved the admiration. बेयावनो नङाब्ला होनदों नङाब्ला नोंसोर जेसेबां गोथां दं बिनि बांसिन आत्माया दं होनदों बिनि बांसिन आत्माया दं नाथाय बेयाव बे आत्मानिफ्राय गोजानाव जोंखौ दोनदों माखासे गुरुफोरनि भक्तिया माखासे गुरुफोरनि भक्तिया जोंखौ बिनिफ्राय बासायदों जोंखौ बिनिफ्राय माने that you are the reason बासायनानै दोनदों होनदों that charity heavy to watch the green and douche the green vredan याव मा होनदों जोंखौ बिनिखायनो मानसि होनदों बिनिखायनो मानसि नोंसोर फिसा बयनिफ्रायबो रावखौबो गुरुखौ मुगैनांगौ बुंनांगौनि जोंहा मोन्थाय गैया जोंहा बिसिसिम पावार गैया बेखायनो साफ्रोमबो गुरुआ माबा मोनसे मावलांदों संसाराव जों बेखौ let you read एबा watch मुजुआलाबानो मुगैयालाबासिनो मोजां बे सोदोबखौ जोङो लानांगौ होनदों गोथार सोफोजुआ सानबे खाथियाय देरै दवाची डिग्री तेयेटो शद ग्रीन अवाउट्रदन देबरवाशदन बेयाव बुंदों दे जि जुगावहाय सोलाय सोल' आलाय सिलाय थाबोबाय नाथाय इसोरा बुंदों दे फिसा जेराव दं आख' फाख' माने आख' फाख' आवा फावाबाबो जिखि धोरोमावनो थायाथों नोङो सोलाय सोल'बाबो दाथिउ थाथ' दे होनदों इसोरा थाथ' दे मानो होनबा 4 जुग नालाय 4 जुगाव नों जेरै मेरै खालामो नोंनि गोजोनखौ नों थाथ' दे होनदों जुदि 5 जायोबा नों गासिबो बुजिगोन आरो 5 थथ' जायोबा साफ्रोमबो गुरुआ सासे जागोन होनदों गोथार सोफोजुआ तो साफ्रोमबोआ सासे जायोबा अबा नों गासिबखौबो मोनगोन आथिंनिफ्राय खर'सिम बे मा आथिंनिफ्राय खर'सिम साफ्रोमबोखौबो मोनगोन माने नों शिबखौबो मोनगोन बुद्धखौबो मोनगोन आल्लाहखौबो मोनगोन जिसु ख्रिस्टखौबो मोनगोन आरो इसोर आफाखौबो नों मोनगोन होनदों होमबा जोंनि फुजिनायनि मोन्थाया गासिखौबो जोंहा मोननांगौ सोरखौबा गारबाबो जाया दिनैहाय शिब फैयाबा जिसु ख्रिस्टआ मानसिखौ सुफुंनो थाखाय मानसिखौ बोखांनो थाखाय बे लास्ट जुगाव फैनो मोननाय नङामोन मानो होनबा शिब फैग्रोनानै बे संसारखौ स्लिम खालामग्रोनायखायनोथ' जों आरो बे शिबआ फैग्रोनानै स्लिम खालामनायखायसो जिसु ख्रिस्टआ बिसोरखौ मावनो हाग जादों तो रेक्सेडि हिबिदि वाशदन बेयावनो होनदों लेट दि वार्ड रेहिदा ओंखाम संनानै जोंनो ओंख्रि नांगौ ओंख्रिबाजे जोंनो मा नांगौ मोनसे ओंख्रि जानो थिग बे बुहुमाबो जों मानसि जानोबा जोंनो साबैसे गुरुनो जोंनो बिद्दा नांगौ साबैसे गुरुनो जोंहा गुन नांगौ बे गुन साफ्रोमबो गुरुआ जोंनो बे मोनफा गुन गावखौ दान होनानै गुन होनायखायसो जों सासे मानसि जादों गोथार सोफोजुआ बेखायनो जों naturally खान्थियाव नारिया वर्शिप ग्रिदन एबा वर्शिप गेदर दिबशवादा जि समावहाय जोङो जाबायदि जाबोबाय सोलिबोबाय आरो दिनै बाथियाव जों हाबनानै धैर्ययै खोनासंनानै मारै हमथा बाथ्राखौ हम बुजि खोनासं आरो नों बिजिर माबेसिम बे मानो होनबा जोंनि फुजिनाय गोथां जिउआ गोथां आत्माया जोंहा लास्ट सोरगो आरो नरक होनाय सिमा दंखायो जोंहा लामा बेनिखायनो फुजिनाय आरो इसोर आरो धोरोम होननाय सोदोबखौबो जोंहा देहा लाना आत्मा लानानै जोबोदसो साननानैसो जों सोलिनांगौ जायो ओरैनो जे धोरोम हाबबाय बेमार हामबाय धोरोम मोनबाय थ्रोब हाबबाय थाबाय नाथाय बेयाव आत्मानि नांबावगौलाय आरो नोंनि गारायासो हामदों दा नोंनि माने बेखौ लाचिवरदो दे एवरेदनानसन होनखादोंसो जे सानसे थैखायो होनदों सानसे थैखायो नाथाय इसोरनि माकसुदाव
इसु इसोरनि माकसदाव हाबनानै नों बुजिनाय आत्मा आरो स्वर्ग आरो नरकनि लामा आरो स्वर्गनि लामाखौ जुदि दिन्थिनो नेक्स्ट वार्ड नोंनि आत्माया बुजियाबा स्वर्ग आरो नरकनि मोन्थाय आरो ईश्वरनि लामाखौ जुदि बुजियाबा बै धोरोमाव हाबनानै लाब गैया इसु बेयाव आनासे गिदिर भिडिअ वर्शिप धोरोमाव हाबनानै बेयाव धोरोमनो बियो मोनसे होननानै हाबना लागियाबा मुक्ति जागोन ना जाया बेखौ नागिरनांगोन नों ईश्वरासो बेखौ नागिरनांगोन धोरोमाव हाबबाबो मा बुंदों मा गियान होदों सोरगोनिसिम नंगौना नङा बेलाय ना नोंनि कथाल' ना नोंनि जिउनि हामनायल' ना नोंनि माबा मोनसे जिबनाव थांनांगौ धोन खामायनायल' बेखौ बिजिर नों धोरोमाव हाबोबा धोरोमाव हाबनाय माने नों सोरगोनि लामाखौ नागिरदों नों फिसा बेमारनि थाखाय फैदों दे जास्ट बियो नोंखौ लामा दिन्थिनायल' नों बिनि थाखायसो इसोरखौ मोनगोन नों बिनि थाखायसो माबा मोनसे लामाखौ मोनगोन नों जानो हागौ नों मोनसे फिसा बेमारनि थाखाय बे बेमार हामनायनि उनाव नों बिजिरग्रोलाय हामाबाबो बिजिर बेयाव मा बुंदों हामाबाबो बिजिर बेयाव मा बुंदों मा खोथाखौ बुंखो that you were written मानो होनबा आं बेयाव देखसि रिदिहि दङ बेमारजों लोगोसे नोंनि न'खरजों लोगोसे आं सोरगोनि लामाखौ बुंदों आरो इसोरनि बाथ्राखौ बुंदों बेखौ बुजिग्रो मानसिया गोथार साफजिवा रेक्स देहि द वर्ष गोदानै ब्रुदने वर्सन बेयाव बुंबावदों दे जोंहालाय अरायबो मोदायखौ फुजिबाबो इसोरनाव बिखागोनखा नैबेयाव इसोरा दा फैदों बेनावबो बिखागोनखा आरो होनाय दंखायो जोंनो होनाय दंखायो बे होनायखौनो जोंहा माबोरै लानांगौ नैबेखौ दा बेखौ फोरोंदों जोंनो बेखौ फोरोंदों आइसु दाचिउरि देहिबाना अर्डर रेस्टके दावर बे नङा जे जों नोंसोर दिनै बेयाव फैबाय मोनसे जोङो दिनै इसोरा जोंखौ फोरोंनायखौनो मोनसे जोंखौ धोरोमखौनो होनबाय दे जि जोंखौ फोरोंदों जों बेखौ दावगालांदों बे नाचिउरि दे मा बुंदों दिनै इसोरा माखौ बुंदों मा फोरोंदों गुरुआ बाचिउर आरो गुरु एलेबेटो मा होनदों इसोरा दाचिउदा बेयाव नदिवादा थार बुंनो थाङोबा गुरुआ मोनसेबो खोथाखौ बुङा सेस इसोरा गाव बुंदों गुरुनि खुगानि दारै गोथार साफजिवा दाचिउरि दे हेबे द वाट शुड ग्री दे हिद वाट शुड गिव द वा अर्डरि द अर्डुइशदन देबेदात होमबा मा होनदों जेब्ला इसोर थायो गुरुनाव जेब्ला इसोरा गुरुनाव थायो दाचिउरि रोखायै खास्ताङै जाखौ सही नंगौ सलायलांगोन बेखौ डाइरेक्ट बुङो जेला गुरुआ इसोरा थांनानै गुरुनि सायाव हगारलाङो बे संसारखौ अबा मा देट वार्ड दे आंनो दे आंखौ फुजिबानो इसोरखौ मोनगोन बे बोसोना थायो गोथार साफजिवा दाचिउरि दे हेबे द वाच ग्रेदान वाट रिश गोदान रेदन एखाय मा होनदों जे सान बिद वाच इडिगिदात इबिदिवासन बे बोथोरा बे संसारा आरो बे समा जोंनि जोबोद सनानि बायदि हिरा बायदि सम बे जोंनि थाखाय जे जों ले बाथासियो दे जे जों 33 कौटिजों मोगा मोगि जों रायलायदों नुदों दा चिवादनि रुइदों नुदों मा बिलाय नोंसोर ओरैनो नुखाजोबनायखा नाथाय डाइरेक्ट रायलाया बेखायनो बेखौ नोङो जिबन गैयि सानदों दिनै गासैबो जे दिनै बिफाङा रायलायनो बिबारा रायलायनो दंफाङा रायलायनो सोरबानि सिगाङाव बुंलाय फाग्लि जाबाय बियो होनगोन मानो होनबा बियो माने पसिबल नङा आरो बियो माने साननो हाया नंगौ दा बे मानो होनबा खोलि जुगाव बिनिनोखा बे इसोरनि सृष्टिखौ जेबो बबा बबि आंगा आंगि सानखायो आरो बेखौहाय मानसिया दि बेखौ साखाराव मिथिदों बेखौ इसोरा गुन मानसिनो बेखौ फोथायथों होननानै होखायाखै मानो होखायाखै ना थिरिदिहि बेदात इउरुसन मानो जुदि बिदि होखायोमोनबा मानसिखौनो नायगार हाथारोब्ला बे दंफांफोरखौ रागा जोंबानो जोबथिंगौमोन रागा जोंबानो दानस'गौमोन रागा जोंबानो मोदायनो बावगौमोन बेनिखायनो बे फिलिंसखौ मानसिनो होखायाखै बेखायनो जों थाखोमादों बिदिसो होनदों दंफां लाइफाङा बिबारा जों थाखोमादों जोंखौ रावनोबो दा खिन्था मानसिखौ जोबोद गिबाय बियो
जोंखौ दाउ खिन्था रावनोबो बेबायदियै बेखायनो बे फिलिंसखौ बे गुनखौ बे रहस्य गुनखौहाय मानसिनो मिथिनो होखायाखै गोथार साफा जिउआ दिनैहाय that's already he the wash you great in the water breathe and what to do बेयाव मा होनदों दिनै जों बुंनो मोनबाय दिनै जों मिथिबाय जोंनि फिलिंसखौ नोंसोर मिथिबाय दा होनदों मानसिखौ जोंनि फिलिंसखौ नोंसोर दिनै मिथिबाय दा जोंखौबो दा दांसै जानला मानला होनदों आयसु जों जेला इसोर गैयामोन जों टेन्ट'ना थाथ'दोंमोन थाखोमानानै थाथ'दोंमोन आरो नोंसोर बारा जोंखौ नागिराखैमोन आयसु दिनै जों गोथां जाबाय दिनै जों फिलिंसा आरो बारा जाबाय जोंहा साबाय अब्ला जोंखौ नोंसोरो दा दांसै दा बे दा दांसै होननाय सोदोबखौ खोनानानैथ' इसोरा दिनै सप्तासे बारायखौ बे प्रग्रामखौ लादों जों माखौ एरायनांगौ दा दांसै होनोबा जोंहा आरो नै बिसिनि गेजेराव जोंहा मोनसे साव मोनगोन आरो दा दांसै होनदोंबा बिसोरबो रागा जोंनानै दंखायो बे रागानिफ्रायनो जोंखौ बासायनो थाखाय नैबे सप्तासे प्रग्रामखौ जोंनो होदों इसोरा मोनफ्रोमबो सप्तायाव मोनसे गुन दं बिफांनि बिबारनि बे सृष्टि मानो होनबा सप्तासे गुनाव बिसोरखौ सृष्टि खालामदोंबा मोनफा दिनाव मोनफा बिसोरनो गुन होनायखाय एखायनो बिसोरबो गोथां गोग्गा दुगा जाबाय दा जोंबो जानला मानला दा दांसै बेखौ एखायनो इसोरा जोंनि एडभान्स जोंनो बे राहाखौ बे सप्तासेखौ जोंनो बे राहाखौ होनो थाखाय बे प्रग्रामखौ दोनदों गोथार साफा जिउआ एखायनो होनदों मानसिखौ आफायाथ' गासिबो हरबाय रोङा जों आन्दाय माने लेभार वर्सदा जोंहा बिनि दंफाङा मा सानो बे फिलिंसखौ रोङाबा बिहा मा दुखु जायो बे फिलिंसखौ रोङाबा जों मिथिया नालाय जों दाय मावखायो बेखायनो होनदों इसोरा आफाया जोंखौ गासैनिफ्राय बासायनो थाखाय जोबोद बे नाजायो आरो साक्सेस जादोंबो नाथाय जों मानसिया बानानैहाय केयारलेस बायदियै आरो माने दुथां जानानै थेवबो दायखौ मावो नोंसोर मिथिगौ दा गावनो गाव बे हामा होननानैबो बेखौ मावो बेनो दा दाया हामा होननानै मावो हामा होननानै सानो हामा होननानै बुङो थेवबो बेखौ मावो बेनोथ' दाया होनदों दिनैनि खेथ्रआव होनदों जुदि हामा होननानै बुंखाबाय आरो नों मावबावगोन दा माव बेखौ नोंसोरखौ बोसोन होखाबाय नङाबा बै खेबाव आरो नों उमुक बारायाव उमुक थारिखआव नों बिदि मावदोंमोन बे बोसोनखौ नोंसोर उनावबो मोनखागोन खोनाखागोन नों मोनखागोन नोङो जुदि नोङो दाय जानानै थायोबा गोथार साफा जिउआ हे गुरु आयसु अबा मा होनदों फुजिनाया सबसे गिदिर फुजिनाया जोंना मा जों मानिनाय बोथोरै मानिनाय नोंबोथ' मानिजानो लुबैयो दा नोंनि फिसाखौ होमबा जोंबो इसोरनि फिसाबा इसोरा बिफाया बुंदों जों मानियोबा जोंखौ अनगोन गोथार जाबा जिउआ एखायनो लेखियोदो जोंनि फुजिनायनि अर्थआनो जोंनि फुजिनायनि बे इसोर मोननाय फुजिनायानो जाबाय जोंहा दा मानिनाय जोंनो मा बारायाव मा खालामनो थिनदों मानिलांनाय गोथार साफा जिउआ बारा गोबावबो नंबावा बेसे मास मोनसे सोरहाबा सप्तासे बिसिमखौ जेन थेन मानिबानो जोंहा आरो बिन्दास दिनै दर्शनाबो नोंसोर टाइम गैया माबा मोनसे गैया जेन थेन मेगन मेसेबनानै सप्तासेखौल' थाङो दे बेनि उनाव जोंहा that word the heaven they worship मालाय गावनि बोथोरा दिना सप्ताया मालाय गावहा गाव मावबाय थासिगोन मा मावनांगौ गोथार साफा जिउआ that you the heavy to worship the gridon आरो दिनै होनदों दे that you the portion decoration होनदों फैदोल' दाना एम्फौआ होनदों फिथाइया होनदों जे फैदोल' दाना एम्फौआ होनदों जेनेबा गावसोरखौ एम्फौ जाला होनदों बारा माने बेसेबा समसिमा दं खोमा बेनि उनावथ' एम्फौ जाला बेखौ बुंदों गोथार साफा जिउआ आरो बेनिफ्राय साबधान दंफां दाननायाबो नोंनि अभार बाराखौ दाननो नाङा दा चुरि देहिबो डिवोशन पाइन्सास बोराय जाबाय ओरैनोबाबो रुला मिथिंगायाव
एसु मानसिनानो जुदि रुल थायोबा बिसिनाबो रुल थायो बिबारनि बे रुलखौथ' जों दानदों बे रुलखौथ' जों सिफायदों बे रुलखौ सिफायनायखायनोथ' जोंबो बिदि जादों गोथार जिउआथ' बेखायनो होनदों जे that charity he the version the gawada बेखायनो होनदों जे मोनफ्रोमबो साफा साफ्रोमबो इसोरनि सृष्टिया मोनसे रुल आरो इन्जुराव थायो सिमायाव थायो बेखौ जों गावबाबो सिफायनाङा मालायखौबो सिफायनो होनो नाङा गोथार जिउआ थ' बेनो होनदों जे साफ्रोमबोआ न'खराव होनदों बारियाव जरासे बोराय दंफां दानालासिनो दोननांगौ बिमा बिफा महरै जोबोद मोजां बे गुना एसु जरासे दोननांगौ नोङो माखौ दोनो र' माखौ दोननाङा दा थिउरिटि दोनना रेडिगरेसदा बेहेल बिफांखौ दोननो नाङा ओमफ्राय मा इयो फाख्रिया माखौ बुङो फाख्रि बिलाइ गोलाव बेखौ दोननो नाङा जिया माखौ बुङो जियाखौ दोननो नाङा ओमफ्राय मा सोमलि दोनजायो ओमफ्राय मा फिथाइ सामथाइ थायग्राखौथ' दोननो नाङा जेनेबा जों जायो सोमलिखौ जों जाया फिथाइ गैया बेहा आमलाइखौबो दोनना जायखिजाया जोङो फिथाइ जायो जे बेखौ दोननो नाङा जोङो बेस्ट मोजांथारबा जोंहा सोमलि दंफांखौ बबेबा मोनसेखि जरा दोन बेयावहाय गोदोनि आबौ आबैनि आत्माया बारि संसाया जोंनि आबै आबौ फिसा फिसौखौ बेंनो थाखाय दा थिउरिटि हिबदा इरा बिनि आत्माया दङ होनदों बिनि आत्माया थायो होनदों गोथार जिउआ आरो बे आत्माया दा थिउरिटि वार्ड्स इग्रिदा जोङो गिनोबो नाङा बेखौ सिबिनोबो नाङा बेखौ रायखांनोबो नाङा बेखौ जायखिजाया आत्माया थायो आरो गिनोबो नांखाया बेखौ जेरैखि खालामा हासुयो खियो बे जेबो दाय गैया बेखौ गिनो नाङा नाथाय बेयावहाय मोनसे जरा बे जराया दाचुवार्ड थाजायो आरो दोननांगौ बेखौ बुंदों गोथार जिउआ दा थिउरिटि हिबदा वार्ड्स इबिना वाच बेखायनो होनदों गोबांसिन होनदों बे संसाराव इसोरनि होनाया नोंल' काहानि गैया फिसा होनदों मानसिखौ एसु नोंसोरल' काहानि गैया बे संसाराव दाउमा दाउसानि काहानि दं बिफां लाइफांनि काहानि दं बिबारनि काहानि दं फिथाइनि काहानि दं मानो होनबा देखसिरुदिहिब जोंखौ हरबाय बे संसाराव बे हायाव बिनि उनाव एदावग्रा सोरबा दं बे एदावग्रानि थाखायनो जोंनि जिबनाबो काहानि जालांबाय होनदों बियो सोर बिफां फिथाइफ्रा होनदों दिनै काहानि नङामोनब्ला जोङो जोंनि दुखुखौ फोरमायामोनब्ला मिथियामोनब्ला दिनैहाय नोंसोरो बे फिथाइखौ बावनायखौ मानो दाय जाखो बुंलाय बेखौ होनदों दिनै बे फिथाइखौ खानानै मोदायनो बावनायखौ मानो बादा होखो दे जोंनि काहानि गैयामोनबा बेखौ बुंदों दिनै जोंनि काहानि गैयामोनबा आपेल महरा मारै लाखो थाइजौ महरा मारै लाखो खान्थाल महरा मारै लाखो आरो गुबुन गुबुन फिथाइनि स्वादा मारै जाखो दे बेखौ बुंदों जोंनि काहानि गैयामोनबा बेखौ बुंदों गोथार जिउआ थ' रिक्स हिदो वर्षदों बिमा बिफा होनाय सोदोबा थादों जेब्ला संसाराव फिसा होननाय सोदोबाबो दङब्ला संसाराव होनदों थ' उजिनायनि जिबना बयहाबो काहानि दं दिनै बे साना काहानि गैया नंदों नामा होनदों दिनै बे साना काहानि गैया नंदों नामा दा थिरुदि बे काहानिखौ सोर बानायखो सोर जोंनि काहानिखौ खालामखो बै महाकालनि थानायखायनो जोंहा बयबो सल'बाथा जानानै थानांबाय होनदों एसु सल'बाथा जानानै थानांबाय दा थिरुदि हिबान आरो मोनसे दिन दङमोन ओरैबायदि गाज्रि दिन नोंखौ रागा जोंबाथाय साव होबानो अन्थाइ जानाय साव होबानो दंफां जानाय साव होबानो जुनार जानाय बे दिना ओरैबायदि गिलु बालुमोन नोङो मोखां खोन्थानोबो गियोमोन होनदों गोथार जिउआ सदिखिदुवाशुदग्रिदान बे समाबो जोंनि बोथोराव थांलायबाय ससे होनदों बे बोथोरा जोंहा बे बोथोरजोंबो जोंहा ससे थांलायबायनो सोलोंखो मिथिंगाया बेयावबो सहायनांबाय आरो दसे बेयावबो सहायनांबाय थ' रिक्स दिकिदावा आदारि द वार्सन बेयाव होनदों नोंसोरथ' माखाय बेसे जोरो नोंसोरलाय
फैयो थाङो थैयो गोदान जिउ मोनो गोदान फैयो सोरबाया आत्मा मुक्ति जायाखै थादों सोरबाया जोनोम जादों थेवबो आफाया जोनोमखौ खमियाखै थेवबो आफाया बे संसारावहाय जोलै दोननो थाखाय बेखौ फोजोबाखै अरायबो फैदों आरो थांदों नोंसाथ' मालाय सोलायबाय थायो जोंहालाय मा सोलायगोन जोंहा सोलाया गलाबा गलाबैनो थाबाय थानांगौ फैफिनो जे जों सिरियोल'सो नाथाय महरा जोंना बिदिनो थाबाय थाखानांगौखा आयसु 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 माबोरै जेब्लासिम होनदों जेब्लासिम इसोरा फैनानै जोंनो दे फिसा बिबारनिफ्राय नों बिदि जादो होननानै बाइकखौ जों सोलायागौमानि जों बिदिनो थायो आयसु जोंनि सोलायनांगौआ मा मानसिनि सोलायनांगौआ जाहैबाय जुग सोलायनांगोन जोङो जुग सोलायना अमर जुगखौ मोनोबासो नै जों दासो सोलायनोसै आयसु इसोरखौ मोननानै सोरगोसिम लामाखौ होननाय सोदोबखौ जों मोनोब्लासो सोरगोआव थाङोबासो नै जों सोलायनोसै नङाबा थैनाय उजिनाय सोरबा उजिदों सोरबा उजियाखै बिदिनो गेलेगासिनो दिनैसिमदि सोरबा सोरगोआव थांदों रावबो गैया जिसुआ थांबाय मानसिनि खेत्रआव मानसिनि सोलेराव मानसिनि रुपाव जिसुआ थांदों आयसु आरो बाखिथ' गासिबो मायासो जों जायखौ मिथिग्रोयो जायखौ फुजिग्रोयो जायखौ मिथिग्रोयो मानि थाखाय माया हरदों ओरैबायदि पावारफुल मोदायनि गेजेराव मायाखौ मानो हरनांगौ जादों मानो मानसि हराखै मायाखौ मानो हरनांदों मानो होनबा that you read him एसेबां गिलौ बालौ संसाराव मोदायनि एफा पावारफुलाव जुदि बेक्ति मानसि हरोमोनब्ला बे गसंनोनो हाखानाय नङामोन बेखायनो मायाखौ हरनांगौ जादों बे मायानि देब-देबिखौबो मानो हरदों बे मायानि देब-देबिखौबो मोनफा मोनफा अस्त्रयै मानो हरदों अस्त्रखौनो नायहरदो दे नोङो शिबा मा अस्त्र लाना फैनाय दुर्गाया मा अस्त्र लाना फैनाय मा अस्त्र देब-देबिया गोबांसे अस्त्र लानानै फैदों मानो दावहारु बिसोरो सोरजों नांनो दाचिवार्डन सासे दं बे संसाराव महाकाल बेजोंसो नांनो फैदों दा बिसोरजोंसो नांफैदों दा बिसोरसो दा दावहारुआ गोथार इसोर आफा जिउआ संसार जानो माबा जानो बिसोर थाबाय थानो बिसोर फैयाखै जोंखौ बिनि गेजेरावनो जोंनि इसोरा हरनाय मानसिनि कालचारखौ फोरोंनो फैदों आरो लेट्समोदों बेजों जुद्ध नांनानै जोंखौ एसे बासायनो मानसि सन्तानखौ बासायनो फैदों जाहाथे जों एसे जोलै थालाङो ओमफ्राय बे गासैबो जों जोलै नुदों जेसेबां मानसि बे साफ्रोमबो गुरुफोरा जोंखौ बासायनानै जों बे मानसिया जोलै थालांदों आयसु जुदि that you want to read the Washington जुदि बे जोलै थालाङामोनबा जोलैया माबोरै जोबगौमोन जों मानसिया जोलैया माबोरै जोबगौमोन साफा बोलि होगौमोन बियो साफा बोलि लागौमोन साफा बोलि होगौमोन जेरैहाय दिनै न'नि दाउआ जोबलांनो हमदों आयसु जास्ट एग्जाम्पल सैथो बियो दे बेयाव होनदों दिनै जेरै न'नि दाउआ जोबलांदों मानो जोबखो बे न'नि दाउआ दिनै बेमार जासोखो मानो जोबलांनो हमदों बेखौ बोलि होयो नोंसोर आयसु न'नि दाउखौ बोलि होयो नों जाहोयो फिसा बायदि एफा अनो मानो अनो नोङो बै मोदायनोसो होनो थाखाय अननानै दोनो नों न'खरैनो दाउ फिनानै दोनो फिसा गेदेर दाउदै लिबो वा सानसे जों बेखौ बोलि होगोन होननानै फिनानै दोनखानाय जायो दाचिवार्डन एगिबिट होमबा न'खरनि दाउआ मानो जोबखो जों बोलि होनायखायसो जोबनो थिग बेबायदिनो दिनै बुहुमाव मानसियाबो बोलि होजा जोबलांगौमोन गोथार सफजिवा रेक्स द हेबि द वर्शिप ग्रीदा मोर दैनो वर्शिडर देवन होमबा याव होनदों नों जेखि मावा फिसा बिनि फिथाइखौ नों उल्था मोनदों नाथाय नोंसोर हमनो हायाखै होनदों मानसिखौ नोंसोर हमनो हायाखै दा थिरि हेदो वासिग्रोनो वर्स दिरिदों होमबा जोंहा दिनै होनदों होमबा जोंहा दिनै जेरै जों मावनानै फोजोबदोंबा दिनै मावनायजोंनो जोंनि नाथिउरि गुन गोनां इसोरनि थिननायजों मावनो होनाय खामानिजोंनो जों दिनै बे संसारखौ आरोबाव फसंफिननांगौ होनदों आयसु Brexit the hit was she get the way the was the keep it you were the wash it
मानसिनि थाखाय होनदों आरो नायनाय समायना बाथ्रा मानसिनि थाखाय मोनबा बिद्दा दंबावोनो मानसिनि थाखाय मोनबा बिद्दा दंबावो होनदों बे मोनबा बिद्दायाव जेरै बयलारखौ मानसिया गावनो सृष्टि खालामदों थिग बेबायदिनो मानसिखौ मानसिया सृष्टि खालामसिगोन माबोरै जोनोमै नङा मिसिंजों मानसिखौनो जोनोम होसिगोन आरोबाव जेरै मानसिया बयलारखौहाय जोनोम होदों बेबायदिनो मानसिखौ आरोबाव मिसिंजों जोनोम होसिगोन अब्ला बै मिसिंजों जोनोम होनाय मुगाया अननाय खम जाहैसिगोन फिलिंस खम जाहैसिगोन बे जाहैबाय मानसिनि बाथा गुनाव जाहैगोन होनदों बाथा गुन दंबावो होनदों बे जुगासो जोंनि बाथ'थ' हाबबाय एबार मानसिनि गुना बाथ'थ' हाबबावसिगोन होनदों मानसिनि गुना बाथ'थ' हाबोबा बे मा मोजां ना गाज्रि होनदों गाज्रिया बाथ'थ' जोंहा दा मोजाङा बाथ'थ' हाबबाय आरो एगेन्स्ट गाज्रि दिना बाथ'थ' हाबबावसिगोन होनदों बे बाथ'थ' गाज्रि हाबोब्ला मानसिखौनो मिसिङाव जोनोम होसिगोन होनदों गोथार सब जिवा रुखसद हेबिद वाटस ग्रुदिन एबिद वार्डन होमबा मा होनदों बेयाव जे अब्ला ये बाथ्राया बोरदेन अब्ला बिफां फिथाइ बिबार गासिबो मोनसे सम दिदोम थागोन होनदों आसुरित होनदों दिदोम थागोन होनदों ओमफ्राय बे दिदोम थानाया मा जागोन शकते खिबिते वार्डे गेरेयास्ट गुरुदनरेशन होमबा जानो हागौ हाजोआबो स्लिम जानो हानाय बे समाव जानो हागौ हाजोआबो स्लिम जानो हानाय जानो हागौ लैथोआ गोजौआव फैनो हानाय गोथार सफजिवा जानो हागौ बिफां फिथाइ गासिबो स्लिम जानो हानाय रेसेनि हेबिद वास्ते गोदान आवरिदि बे हिद वास्ते गोदान आवरिदों दा चुवादा बेखौनोथ' गिहरदों जों होनदों मिथिंगाया बे मा जोबथाबो नंबा बियो जोबथाबो नंबावा गिलौ बालौ बियो बिनिखायनोथ' बेखौ बे दाजाथों बेनिखायनोथ' सप्तासेखौ बे प्रग्रामखौ जों सुद्ध खालामनांगौ होनदों da chere de hedo wasi girda moriti hisi de in a wardration de keba vordanan बेखौ मा होनदों नायदोरु नावासन एबिदवा मोदायनि आरो जा पावार इसोरनिखौनो जथायनानै मानसिया जा नाजादों दा रेडि खालामगासिनो बे होनदों दा चुवद हिदा वारशदन होमबा मा होनदों नाचुर द हिबिद वाशगदनि इबिद वाटनि रिदम वारशदक बरेदान होमबा मा होनदों जे नों एलिवर्शद गिदा इदि वाटदो बिदि होनदों मानसियानो जोबोद नाजा जोंनि पावारखौनो लानानै गिदिरबो जायो मानो होनबा मानसिया श्रेष्ठ नालाय गासिबो गुन दं मानसिनाव बेखायनो मोजांसिन नोङो मोजांनि गुन लानानै मोजां जायोबा ओरैबायदि मोजां गाज्रिनि गुन लानानै गाज्रि जायोबा ओरैबायदि गाज्रि मानो होनबा बे संसाराव मोननै दंखायो मोजां आरो गाज्रि नों गाज्रिखौ गुरु खालामनो लानानै देरहानो लुबैबा नों गिदिर जागोन नों मोजांखौ गुरु खालामनानै मोजां मावोबा नोङो सैथो आरो मोजां दिमोल जागोन गोथार सफजिवा बेखायनो बे संसाराव मोननैबो दङ बे मोननैबोआव जोंहा जोबोदसे बासिनानै जोबोदसे साबधानै जा सोलिनांगौ दं गोथार सफजिवा बेखायनो बुंदों नाचेरे दे हेड वास सुगर दे बोरे दे इट द ट्रुदन दे बेराश बेयाव मा होनदों धोरोमनि खेथ्रआवबो बेयाव खावबावनो नागिरो मोदाया बेखौ मिथि नोंसोर होनदों धोरोमनि खेथ्रआवबो खावबावनो नागिरो बियो नखल लाजोब्बाय जे दा चुवादा आरो बेयाव मा होनदों दिनैहाय जेरैहाय जोङो इसोरनि प्रार्थना खालामो थिग बेबायदिनो आरोबाव मोदायनि प्रार्थना खालामनायनिबो बेबो दंबावो बे संसाराव होनदों बेखायनो होनदों सुसेरे ग्रेद वाशिद ग्रेद विशन बेखायनो बे संसार गलाय गथायाव बुजिनांगौआ जोबोद गोरा बेखायनो ध्यानखौ जोंनो होदों मानो जों जाहाथे आत्मानि जिबनखौ बुजियो जों जोंनि सोलेरखौ सिनायो आरो इसोरनि लामाया बबेथिं जों मेसेबनानै ध्यानाव जोङो नुहुरो आरो थाबायलाङो बेखायनो जोंनो ध्यानखौ होदों
गोथार सोरफो जिउआ जुदि नोङो हं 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 थाङो बै जा बुंदों बेनो नंगौ दे बै मा खिन्थादों बेनो नंगौ दे मानसियालाय मा ओरैसो बारसो जेरै बुथिं ओरैनो थाङो मानो बारा जेरै बुथिं बिलाइआ इथिंनो दा उल्थां फाथां माने मोसाबाय थायो बे मानसिनि गोसोआ बिदि होनदों गोथार सोरफो जिउआ गोथार सोरफो जिउआ गोथार सोरफो जिउआ Satya Daridan Adivarisha Garadanam Briyadarisham Briyadarya Eshu Gatar Savajua Hey Guru Hey Guru Hey Guru Hey Guru